खुलुमबाय लोगोफोर दिनै ओंखाम जानाय ब्लग लाबोलायबाय आं लोगोफोर नायदो मा लादों जोंना आइटेमा आलुजों दाङा बाजि दै बियो ओमफ्राय बे ना गोरान बाथोन ओमफ्राय बियो जाबाय रेड चिली फिसा हाखावना लाबाय आरो जाजोबनो हानाय नङा होननानै ओमफ्राय नै बियो खुदुम बेदर गरमथार दालिजों खुदुम बेदरनि नुबायना लोगोफोर दालिजों खुदुम बेदर होख्लायलायनोसै दिनै जा गोबाव जाबाय ब्लग लाबोनो हायाखै नालाय दिनै मोनसे फिसा खुदुम बेदर जानायखौ लाबोलायबाय आरोना बारा गोबावथ' लाया ब्लगखौ गुदुंथारलै दासो खांदोंना खुदुम बेदरा देन्जार गुदुं नै सेंखावरिबो दंबावोसो टेङा ना गोरान बाथोन गुदुंथारलै खुदुम बेदर खुदुमनोसै आरोना बिदै गैया जानो मोजां जादों टेङा बरिया जादों दा बेनाबो पुर्निमा जाबासो माने बिदै जायोनो आरो दा पुर्निमा गैथ'आ नालाय बिदै गैया फिसा गैया आरो जानो आराम जादों गोदै जादों आरो दालिजों संनायखाय मैया मोनायाव लाङि थांदोंमोन ना बेयाव लाबोदोंमोन आरो बायनानै 1 केजि 50 1 केजियाव wah anak rasa Korea. Ada dia. Sirimnya lah bang. Ọba खलथायाव गनानै दं बेदरा गैया मोदोमा बारा मोदोम गैया
साम' जानाया खाथि थानानै जानायाव खिबाय थानाया मा गुदुं गुदुं जानाया फुरिस लादोंमोन जा नांगौ ओंखाम जानोनो बावलाङो खुदुम खुदुमनो मेगननि थाखाय मोजां ना साम' जाबा मेगना पावार जायोनो जानांगौ Làm cái hay không xong rồi